जों सिनि जत लिडार्स दङ बे जों जुदन लगे लायना एबा जों केमना हामे साया जुदन जान चुक्ति खाली एबा ताबो मिगे चिनि जे बुवा नेतृत्वे जे चिनि चबा जे आशि क्रागमि दङ हानसा कुमान बिसुतै चिनि बुवा कुबै चबा कबलायना थाङै दङ आवन बाय दिनाव जराव बेलाय लुग्रो खाथुंलायजा जों जत तिबार साराव हेमानो चिनि बुवा गान बिसुतैनो जों कियब जागनाय चिनि बुवा गान बिसुतैनो जों जे चिनि मुकुमो हुकुमो दंथे जे बेबा कमा जार जों फिरग मानफिनो आवन बाय दिनाव जराव जत जागानि जत थाइनि आमसानि चिनि जत लुग्रो गरेम खाथुंजा आवन बागै आंगबनो कयनाय चिनि हासिन जत लुग्रो न चिनि थांनाय चिनि जत लिडार्स बागै सुरिदि काहाम करगे बर सबगै काहाम करे फिर फायमान नथु तै चिनि लिडार्स आं बेले बेले गन हामबाय मनो दिनि अजरो जों जत खाबास फानबास गाय दिनि जबा अंखरमान बागै तै जबा अंखरमाया नग तंग बासिन हामबाय मारिओ बर फिर नग तंग फनो दिनि चिनि जत लिडार्स बागै सुरबै चिनि बुवार बागै सुरि बर फिर जन फानि तमान बागै ताके अब कयनाय देखे चिनि बुवार बागै जत सुरिलायदि चिनि बुवार सा काहाम खलाय तेबो क्राक खायो चिनि बागै सामन खायो चिनि जबा कबलाय कुनना नथु ए चिनि जत लिडार्स बागै जत सुरिलायदि ताके जों जत बाक्सक लायो ए बुवार सामब्लियो दङ जों फान बाक्स खलाय तेबो कबलाय दाखि दाखिनो जों चिनि जबा कबलाय माने मुके सब तेरी बस जो आरा कोई प्रोग्राम में तब बस आरो 5-6 तारिख प्रोग्राम गाय तिनी रुवाना नाय ओके अटक लुकुरक तो अजगने सिमी खाने रंग लुकुरक बागे तामु कुनु बिसा सिमे जातो को बाहे के बम खान गाय गाय बर काहाम करके थाने सबितु तै चिनि अरो थांमाय दिनि प्रोग्राम थांमाय न बबर न जों कयनाय नर तिन थांमाय फानो नर नग त मुतिफनो चिनि बुवागार मगे सुरि होय चिनि जत लिडार्स नबगे थाने नबगे सुरि नर फानरि तंजादि लाइक अमनो जे चिनि गाय थानचनि फान जेदा चिनि थानचर फानबाय चिनि बुवागार फान बोसान कपले खाय तै गेसा कौ खना माने अब थांनाय बिसि तो मेडिकल चेकअप रख खाजागिया आंगाय गोबां मा जों जालखाय माने के अबिसिरना बमतै रख डिसिसन ना खामनो तै दाबो चिनि प्रिपेरेटरी कमिटि दङ ए प्रिपेरेटरी कमिटि बिसिदिनो जों जत चिनि जे हॉस्पिटलिटी मैनेजमेंट आज काहामनि खायजो दङ अ जागा तागलै ओ माहायरो केबो